बे समाव मन्दिराव खोंथेनाय हिया गोजौनिफ्राय गाहायसिम खावनै स्रा जिखावदों आरो बांग्रिं मावदों। अन्थाइ गेदेरफ्रा गावफ्रुदों। माथाइनि 27:50 सिरि। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला क्रुसाव जाथना सैनांदोंमोन, सैसो नांदोंमोन, सैसो नांनायनि उनाव जेब्ला गावनि जिउखौ जिसु ख्रिस्ट'आ हगारबाय, जिसु ख्रिस्ट'आ इमिडियेटलि जेब्ला जिउखौ हगारदों, जिउ हगारनाय लोगो लोगोनो गोबां जाथायफोर जादों। गोबां जाथायफोरखौ आं बुंनो नागिराखै, नाथाय दिनै बे मोनसेल' जाथायनि सायाव बाथ्राखौ सावरायगोन। बेनो जाहैबाय जेरुसालेमाव मोनसे जि दङमोन, पर्दा थायोमोन। बै पर्दाया खावनै गोजौनिफ्राय गाहायसिम ख्रोङै खावनै गावस्रादों एबा जिदों होननानै इसोरनि बोसोना जोंखौ मोन्थिहोदों। दिनैहाय बे बिसयाव जोङो सावरायगोन। मानो जेरुसालेम मन्दिरनि जिथु जि पर्दा दङमोन, बै पर्दाया मानो जिखो आरो बै जिया जेरुसालेम मन्दिराव मा खामानि मावोमोन, बै जिनि गेजेरजों माखौ दिन्थियोमोन, बेफोर गासैखौबो डिटेल्सै नायगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन बे जाथायखौ मोजाङै मोन्थिनो थाखाय। आरो लोगोसेयैनो सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो नोंथाङा गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। बेबायदिनो सोमोनांथाव बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय, इसोरनि बाथ्राफोरखौ सोलोंबाय थानो थाखाय। आरो लोगोसेयैनो नोंथांनि मोनसे लाइकखौ आंनो होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंनो लागै मोनसे थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ गुबुनफ्राबो मोन्थिनांगौ, जोंनि बिदा फंबाय ख्रिस्टियानफोरा मोन्थिनांगौ होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला सावरायनांगौ बाथ्राखौ जोङो जागायजेनदोनि। जेब्ला इसोरा मानसिखौ सोरजिबाय, आदम हावा, आरो आदम हावानिफ्रायनो हागुङाव मानसिफोरा गोबांनिख्रुइ गोबां जाबोबाय। जोङो नुनो मोनबाय इसोरा मानसिफोरनि गेजेराव अब्राहामखौ सायख'बाय। अब्राहामनि गेजेरजों, अब्राहामनि फोलेरनि गेजेरजों इजराइल माहारिया फैबाय। मौसिखौ जों नुनो मोनबाय। आरो इसोरा मानसि माहारिनो खुलुमनाय सिबिनायनि माखासे नियम खान्थिफोरखौ होबाय। ख्रिस्ट'जों अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव दङ ने? जेब्लानो इसोरा मानसिखौ सोरजिबाय, आदम हावानिफ्राय पापआ फैबाय। पापनि नेचार, खान्थि, आखल आखुआ आदम हावानिफ्राय फैबाय आरो मानसिफोरा पाप मावबाय। बै पापनिफ्रायनो उद्रायनायखौ मोननो थाखाय इसोरा मानसिनो नियम खान्थिफोर होदों। बै नियम खान्थिफोरनि गेजेरजों जेब्ला इसोरखौ सिबिगोन, जेब्ला इसोरखौ दाव दाव खालामगोन, अब्लाना बैफोरबायदि गाज्रि पापफोरनिफ्राय निमाहाखौबो मोननो हायो। दा बेयावखायनो इसोरा मौसिनि गेजेरजों गोबां नियम खान्थिफोरखौ होदोंमोन। आरो बै नियम खान्थिनि गेजेरावनो जेरुसालेम मन्दिराबो, बै खुलुमनाय सिबिनायनि जायगायाबो जागायजेनबोदों। दा बाथ्राया जाहैबाय, जि समाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ हगारदोंमोन, बै जिउ हगारनाय लोगो लोगोनो जेरुसालेम मन्दिराव थानाय जिथु जि दङमोन, बै जिया गोजौनिफ्राय गाहायसिम गावदों। दा बै जिया जेरुसालेम मन्दिराव बहा दङमोन आरो बै जिया मानो दङमोन? जाय जिनि बाथ्राखौ जोङो ओंखारलांनायनि 25 बालाबनिफ्राय 27 बालाबाव जेब्ला जोङो नायगोन, बेयावहाय इसोरा मौसिनि गेजेरजों मोनसे खुलुमनाय सिबिनायनि जायगा बानायनो थाखाय होदोंमोन, जायखौ जोङो टाबारनेकल टावार होननानै बुंनाय जादों एबा टाबारनेकल प्लेस, टेन्ट हाउस होननानै बुंदों। जेरावहाय इसोरा गावनो बै थावनियाव फैनानै मानसिफोरनि पापफोरखौ निमाहा होफैयो। बेबायदि जायगाखौ मौसिखौ बानायनो थोनदोंमोन आरो जेरावहाय मोनथाम पार्टआव बानायनाय जादोंमोन। सेथि खोन्दो एबा सेथि खोलोबखौ बुङो जाहैबाय आउटार कर्ट, जेरावहाय बुलि दान होनाय जायो, बुलि खालामनाय जायो। आरो नैथि प्लेस दङ जाहैबाय, बे जाहैबाय हलि प्लेस, गोथार जायगा। आरो थामथि जायगा दङ, बे थामथि जायगायानो जाहैबाय मस्ट हलि, गोथारनिख्रुइबो गोथारसिन, बयनिख्रुइबो गोथारसिन। बे बयनिख्रुइबो गोथारसिनखौ खोबना दोननो थाखायनो बेनि दरजा हिसाबै दङमोन जाहैबाय जेरुसालेमाव बै जिया। बयनिख्रुइबो गोथारसिन जायगायाव माब्ला हाबनांगौ, बोरै हाबनांगौ, माबायदि हाबनांगौ, बेनि बिसय लेबियारि 16 बालाबाव कमप्लिटलि डिटेल्सै होनाय दं। आं बैफोरखौ फरायनो हास्थायाखिसै एबा बैफोरखौ बुंनानै होनो हास्थायाखिसै।
अनजाग्रा प्रियफोर बयनिख्रुइबो गोथारसिन जायगायाव बोसोराव केवल खनसेल'सो हाबनाय जायोमोन। खनसेल' हाबो आरो बेयाव हाबनो थाखाय गाहाय दौरियाल'सो हाबनो हायो। बेयावहाय गुबुना रावबो हाबनो हाया। गुबुननि पापनि थाखाय जिथु बलिदान होनाय जिथु थैफोरखौ लानानै थांगोन, जि धुनाखौ सावफुंहैगोन, केवल गाहाय दौरियाल' हाबनो मोनो आरो बै गाहाय दौरियाल'सो हाबनानै इसोरनिसिम सावरायनो, इसोरजों लोगोसे सावरायनो, पाप निमाहानि गासै खामानिफोरखौ मेडिएटर जानानै गाहाय दौरिया खामानिखौ मावोमोन। आरो बै जायगायाव, बै थावनियाव गोसो जाब्लानो थांनो हानाय, गोसो जाब्लानो मावहैनो हानाय, नों आंहा गोसो जाब्लानो बैयाव थांनानै इसोरजों सावरायहैनाय, इसोरजों खुलुमहैनाय बे जायामोन। जेरावहाय गोथारनिख्रुइबो गोथारसिन जायगा, मस्ट हलिएस्ट प्लेस होननानै बुंदों। बे मस्ट हलिएस्ट प्लेसआव केवल इसोरजों सायख'जानाय सासेल' व्यक्ति गाहाय दौरियाल'सो हाबनो हायोमोन आरो बेनि गेजेरजोंसो इसोरा सावरायोमोन, बेनि गेजेरजोंसो इसोरा मानसिनि पापफोरखौ निमाहा होयोमोन। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय, बे गासै खामानिफोरा जिथु सिस्टेमेटिक, जिथु इसोरा होनाय नेम खान्थिफोर पाप निमाहानि, बेफोर गासैबो इजराइल माहारिफोरनि थाखायल', इजराइल माहारिफोरनि पाप निमाहानि थाखायल'सो इसोरा बेखौ, बे नेम खान्थिफोरखौ मुसेनि गेजेरजों होदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव फैबाय, इसोरा मानसि महर जानानै फैबाय, बेफोर गासै नेम खान्थिफोरखौ सोलायनो थाखाय, बे नेम खान्थिया मा? खुलुमनाय सिबिनायखौ सोलायनो थाखाय। बे बोरैहाय? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनो क्रुसाव थानानै जेब्ला जिउखौ हगारबाय, जिउ हगारनाय लोगो लोगोनो जेरुसालेमनि जिथु मन्दिरनि सिया गावदों, बे जि गावनायनि जिथु ओंथि दङ, बे ओंथिया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमनो थाखाय, इसोरखौ लोगो हमनो थाखाय सोरबा गाहाय दौरियाल'सो इसोरनियाव थांनो हायो आरो बेसो बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों इसोरनिफ्राय जिथु पापनि निमाहा, बैखौ गोदो गोदाय बेबायदि खालामोमोन। नाथाय दायोब्ला बै इसोरखौ लोगो हमनो थाखाय, बै इसोरनिफ्राय पापखौ निमाहा लानो थाखाय सोरबा दौरि, सोरबा पास्टरल' नंलिया, सोरबा इसोरजों सायख'जानाय व्यक्तिल' नङा, बयबो इसोरनि खाथिसिम फैनो हाबाय। बेखौ दिन्थिनो थाखाय जेरुसालेम मन्दिरनि बै सिनि जिथु पर्दा जिनाय, बे ओंथिया जाहैबाय बेनो, इसोरखौ लोगो हमनो थाखाय सोरबा सासेल' व्यक्तिया नङा, सायख'जानाय व्यक्तियाल' नङा, नाथाय बयबो इसोरखौ लोगो हमनो हासिगोन। आरो इजराइल माहारिफोरल' नङा, बुहुमनि गासै हारि माहारि व्यक्तिफोरा इसोरखौ लोगो हमनो हासिगोन। मन्दिरनि पर्दाया जिनाय माने बिनि ओंथिया जाहैबाय मुसेनि गेजेरजों इसोरा पापनि जिथु निमाहा मोननायनि जिथु लामाखौ होदोंमोन आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि लामाखौ होदोंमोन आरो इसोरखौ मोननायनि जिथु लामाफोरखौ होदोंमोन। बेफोर गासै लामाफोरखौ फोजोबनानै मोनसे गोदान लामाखौ जिसु ख्रिस्ट'आ होदों। इसोरा बै सानावहाय दिन्थिनानै होबाय। बे जाहैबाय गोदोनि समावबा इसोरखौ मोननो हानायनि, इसोरनिफ्राय पाप निमाहा मोननायनि लामाया दौरिनि गेजेरजों बोसोराव खनसेल' दौरियाल'सो खुलुमनो, हाबनो, थांनो मोनोमोन। नाथाय बै पर्दा जिनायनि ओंथिनि गेजेरजों, जिसु ख्रिस्ट' क्रुसाव थानायनि गेजेरजों जोंनो बेखौ दिन्थिबाय, इसोरखौ लोगो हमनो थाखाय पुर'हित नांनाय नंलिया, सोरबा गाहाय दौरिखौ नांनाय नंलिया, गुबुन मेडिएटर नांनाय नंलिया। जों बयबो जिसु ख्रिस्ट'नि जाबाय। जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो थाखाय जोङो थोंजोङैनो निमाहा बिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'नियाव थोंजों फैनो हायो। नोंथाङा फैनो हागोन, आं फैनो हागोन। नाथाय मुसेनि समावब्ला बेबायदि नङामोन। केवल इजराइल माहारिफोरा गाहाय दौरिनि गेजेरजों निमाहाखौ मोनोमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों दिनै जोङो फ्रि, उदांस्रि जाबाय। जों गोसो बायदियै जिसु ख्रिस्ट'नियाव फैनो हायो। इसोरखौ लोगो हमनो थाखाय जोंनो गाहाय दौरि नांलिया। इसोरखौ सिबिनो थाखाय जोङो गुबुननि गेजेरजों थांनो नांलिया। पाप निमाहा लानो थाखाय जोङो गुबुनखौ लोगो हमलायनांगौनि खोथा गैलिया। जों थोंजोङैनो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों गासैखौबो मोनो। जेरावहाय बोसोना जोंखौ ओरैहाय बुंदों, 1 तिमथि 2:5-6 मानोना सासेल' इसोर दं आरो इसोर आरो मानसिनि गेजेराव खौसेखौ लाबोग्रायाबो सासेल'। बे जाबाय मानसि महरै फैनाय जिसु ख्रिस्ट'आनो। बे जिसु गासै सुबुंआरिखौ बासायनो गावनि जिउखौ होबाय। जाहोना बेनो, इसोरा गावनि फसंखानाय समाव साफ्रोमबो मानसिखौ बासायनो हास्थायो। प्रेज द लर्ड। मानसि आरो इसोरनि गेजेराव केवल सासेल' दङ मेडिएटर, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। जिसु ख्रिस्ट'नि द्वारा गासैबो जाजोबो। अनजाग्रा प्रियफोर, जेरुसालेम मन्दिरनि जिथु जिनाय, बेनि ओंथिया बेनो जे
मुसिनि गेजेरजों होनाय जिथु खुलुमनाय सिबिनाय नियम खान्थिफोर दङमोन इसोरखौ मोननो हानायनि राहा लामाफोर दङमोन पापनि निमाहा मोननायनि राहा लामाफोर दङमोन बेफोर गासैबो जोब्बाय नाथाय दायो जोंनि जिथु पापनि निमाहा मोननाय इसोरखौ मोननाय बेफोर गासैनि मेडिएटर हिसाबै जिसु ख्रिस्ट' दङ जिसु ख्रिस्ट'नियावनो जों गासैखौबो मोननो हायो पापनि निमाहाखौ मोननो हायो इसोरखौ मोननो हायो खुलुमनाय सिबिनाया बिनि गेजेरजों जागोन गासैबो बिनियावनो दङ अब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैबाय होनना फोथायदों इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह थेंक इउ